आफा नै साया आफा नोङो सिनि साहाखौ खम खालामदो आफा नोंना बैसोआ जाबायना नङाब्ला सुगार जानो हागौ आफा आंनि खायदाखौ आंनावनो बाहायदों मोजां जादों जोबोद मोजां नै दानस्रां फिसा खामानियाव थांनांसिगौ थाब ओंखार र' आफा आङो माइकेल आदा आरो रिंसार आदाखौ फोजाना लाना फैनि दे थाब फोजानानै फै आदा सिखारदो साना जोबाय आदा खामानियाव थांनांसिगोन ना आदा सिखारदो आदा दुद सानालाय हाबलाय ओंखारलाय जाबाय थाखाय हा नों थांगोर फंबाय थां आं दा हांबाय थागोन मा जागोनलै बेजोंलाय ओइ आदा ओइ बाजै सिखारदो फुङाव थाब सिखारबा इसोरनाव जा बियो बेखौनो मोनोनो फिसायाबोथ' इसोरानो आंलाय माथो जेबोखौनो होनो हाया बेलाय फुरिया हौवायालाय आंलाय माथो जेबो होनो हाया बियो फुरिया हौवाया आंना जोबोद गोदना जादों होनदों जेबोखौनो मिथिया बियो फुरिया हौवाया आं मा खालामनांगौ जाखोब्रा नोंनि बे गोदोनानि बिसा बेसेबांदि दामि सिफा लबिया बायदि दा बुं नोङो आफानि खोथा बुंदों नों बे गासिबो धोना आफानि जोबसो जिबौ फिथिगम बायदि नेनानै दं आफाया खामानि गैयै गयारि नोंनि सप्तासेनि बे हिसाबखौ हरलाय नै सार बेनो सप्तासेनि हिसाबा नोंनि सप्तासेनि हिसाबा हरलाय सेरसेयाव 25 थाखा जायो 1 कुन्टिलाव 2500 10 कुन्टिलाव 25,000 जायो नों बहाय बेसेबां लिरदों 20,000ल'सो लिरदों बाखि 5,000आ बोरो सार आं बेखौ एसे खरसा खालामनाय जाबाय खरस खालामबाय सप्तासे जुदि नों 5,000 गारनांगौब्ला मासाव बेसेबां जायो नोंनि दरमाहाया बेसेबां नों मा खामानि मावो मोजाङै केयार खालाय आरो अफिसाव मानो देरि 10:30 जाबाय घरिखौ मानो गानदों जाय मानसिया समजों खारफानो हाया बे मानसिया जेबो गैया मुलुगाव समजों खारफानो सोलों लाना थां मोजाङै क्लियार खालामनानै लाबो मा नायबाय थाखो साहाखौ लोंला नामा आं बोरै खामायनांगौ थाखा फैसानि सिन्थाखौसो लागासिनो दंलै सारनि फैसाखौ आं होगोनथ' नों मानो सिन्था खालामदों बा नोंथाया दाना पकेट खरस होग्रा जाबाय नामा आफाया पकेट खरस होनो बेसेल' बिया बोरै सोलिनांदों आंसो मिथिदों बिदिबालाय साहानि फैसाखौ बोरै होनो नोंलाय
आरे आइनिफ्राय लानानै फैदों फुजानि थाखाय न'आव दोनखादोंमोन ना बेखौ लानानै फैदों दे ओइ अ सरि मेगना नुवा नामा नोंहा नोंखौलाय सोरथो लामा गेजेरजों थाबायनो थिनदों लिंसार नै नोंनि साख्रिनि एपइन्टमेन्ट लेटारा मा खामानि मा साख्रि बागान नायथिंग्रा ओइ गिनाङा आं दङ मा साख्रि नै आं बिनो खामानि होफैदों बे आरो आंखौ रागासो जोंदों लिंसार फिसा नोंहा खाफाला मोजां आफा इसोरखौ सिबिदो नोङो दिनै नोंनि मोजांनि सान नोंनि आखायाव खामानिनि लाइजाम सफैदों खस्थ' खालामोबा मावनो हायो जेबो खामानि गैया खस्थ' खालामबासो गोजौआव दावखोलांनो हायो सिरिथा नोङो आं नोंनि बेफोर बाथ्राफोरखौ खोनासंबाय लिंसारा थिगखौनो बुंदों आयै खामानिखौ बैसोरसो मावो जाय दुखिया गरिब जोंलाय मानो मावनो जोंथ' माहाजोनसि फिसा जोंनि मान सन्माना बहा थानांगौ जाखो जोंथ' फेक्टरि मालिक फंकसनिसो फिसा जों लाजियो मावनो मोजां जोबोद मोजां गावनि फेक्टरियावनो खामानि मावनो लाजियो नोंसोरो मोजां जोबोद मोजां बे नोंनि नोमाया नोंसोरखौ 9 दान गोरबोआव लानानै फेदेरदों फोलावदों गुबुननोथ' हराखै लाजियाखै बे बिफाया उन्दैनिफ्रायनो नोंसोरखौ स्कुलाव लांलाय लाबोलाय खालामबाय सानफ्रामबो हर सान खामानि मावनानै फेदेरबाय फोलावबाय अब्लाबोथ' गावनि गथ' गथायखौ फोरोंनायाव थांनायाव मानायाव माब्लाबाबो आं बायाखै लाजियाखै नाथाय नोंसोरो लाजियो आं सासे बिफाया मा बिबान दङ आं गासिखौबो मावजोबबाय आं नोंसोरखौ जोबोद मोजां गोरों गोरा खालामनो सानदोंमोन नाथाय नोंसोर हायासै बिनिखायनो नोंसोरो गावनि फेक्टरियावनो फिसा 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 खामानि मावनायखौ गेदेर गोलाव बिफानि फिसा होनना गेदेर जागोन बेखौ दासान गेदेर खामानि मोनगोन बेखौ दासान गेदेर खामानि मावनो गोबां सोलोंथाइ नांगोन नोंसिनि उन्दै फंबाय दानस्रांखौ नाय बियो फरायोबो खामानिबो मावो आंबो खामानि मावो आं नोंसोरखौबो मावजानो लुबैयो दाबो समाय दं सोलाय आखल आखुखौ सोलाय समनि बेसेनखौ बुजि जाय समजों खारफानो रोङा बेखौ समा माब्लाबाबो नेया समजों खारफानो रोङो सुबुंनाव जेब्लाबो समा गाज्रि महर लायो गोसोआव ला बे खोथाखौ बयबो गोसोआव ला नोंसोरो लिंसार आयं रथ'लाय औ आयं मा नैबे 10,000 रां दङ नों बे रांखौ लानानै बागाननि मोननैसो प्रडाक्ट लानानै फैदो आयं दे जागोन आयं बेलाय लिंसारसो नामा र' नोङो
स' ओइ र' नों मोनालै नै बेखौ नाय बेसो मोनजोबलायबाय ब्र सानफ्रामबो बेसो मोनबाय थायो हे धोद धोद साला साला बोरमा बेदर जानोसै दिनै जाथारबायलै आजिखालि साहा बिलाइनि दामाबो खमायबाय सेरसेयाव 20-25ल'सो मोनसै नंगौ आफा अब्लाबोथ' जोङो बागानखौ फोथांना लाखिनांगोन आफा हाब आदा मा जाखो माथो मोखां सोम सोम जेबो नङा फंबाय बै दाख्लै आफानिफ्राय 5,000 रां लांनाया लामायाव अबेबा गब्बायलै लामायाव गोमाबोदों आंलाय माथो नोंखौ थिनेलाव आयना नायबाय थाबोनायसो नुदों माथो आं रिंसार गासिबो बिमा बिफानि मान सनमान जाजोब्बाय नोङो बिफानि गियान मोनसेबो लायाखिसै लाजिनाय गैया नोंहा लामा सामा थासगिरलाबायनो बे नोंनि फंबायखौ नायदोंना नायाखै कलेजावबो थाङो आंजोंबो खामानियाव हेफाजाब होयो बेबादि जानांगौ बेफोरबादि सोलोंनो नाजा समजों खारफानांगौ जाय मानसिया समजों खारफानो रोङा बे मानसिया माब्लाबाबो जाफुंसार जाया सिङाव थां साला बदमाइस थां आफा जेबो सिन्था खालामनाङा आफा आदायाबो सोलायगोन आदा ए बाबु माबाफोर नांगौ नामा आदा फन स्क्रिन दं ना आदा आंनो फन स्क्रिन हरलाय मोनसे दङ बेथ' मोनसेल'सै हर आंसो बिग्रोदों आंसो बिग्रोदों हर आंसो बिग्रोदों आंनो हर हर दे हगार आंसो बिग्रोदों हर आंनो आंसो बिग्रोदों हर आंसो बिग्रोदों हर न' दैया नै बै आफाखौ नाहरलाय बे न'आ मन्दिरबो नङा आरो सिबिसालिबो नङा बे न'आ हागा दोनग्रा न'सो नंगौ ना औ नंगौ नंगौ आदा बे थाखाखौ मोननायनि आंनाव मोनसे राहा दं मा आइडिया बेलाय गाज्रि जानाय नङाथ' जेबो गाज्रि जाया आदा जुदि जों गेहेखौ सिदा सिं मोनजायाबा खेंख्रा खालामनानै जानांगोन होमब्लाथ' जोङो खेंख्रा खालामना जानांसिगोन औ हेल' नोंथाङा बिसाल सार ना आच्छा सार मोनसे खोथा जोंनि न'आव ब्लेकमेन दं गोबां ब्लेकमेन दं जुदि जों खोन्थायोब्ला नोंथाङा जोंनो 100आव बेसेबां पारसेन्ट होनो हागोन आच्छा जोंनि न'आवनो दं आच्छा नोंथाङा होमबानो हागोन ना पंकज माहाजोन सारा गोख्रैनो फैनानै इनकुवारि खालामफैनो हासिगोन
जाथारबाय माबाफोर खामानि दंमोन नामा? औ आं खोनानो मोनदों नोंनि न'आव गोबां ब्लेक मानि दंमोन। मा ब्लेक मानि? औ आं दा नोंनि न'आव इनकुवेरि खालामनो थाखाय अर्डार मोनदों। इनकुवारि आंनि न'आव? औ नाथाय नोङो जेबो सिन्था खालामनाङा। नों आंनो 2 लाखल' रां हो, अब्लानो आङो गासिबो मेटारखौ सल्भ खालामजोबगोन। मा 2 लाख दानो होनांगौ नामा? नाङा नाङा नाङा, आं नोंनो अबाव होनांगौ अबाव होनाङा फन हरगोन आं। जागोन सार जागोन। दे आं थांसै होमबा। दे सफैबाय ना? औ नै राङा गासिबो बहायनो दंजोबो। दे राहुल नोंखौ घुस लानायनि थाखाय एरेस्ट खालामनाय जाबाय। हम बेखौ। सार थाथ'दो। पंकज, नों आंखौ एरेस्ट खालामहोदों ना? नोंनि न'खरखौ सिलिंखार खालामजोबगोन आं। नोंखौ नागारा। राहुल, आंनि ब्लेक मानिया आंनि न'आवनो नोंखौ जेब्लाबो नेबाय थागोन। नों गजासिम नेबाय थागोन। नों आंखौ सिनायाखैथ'? हेलौ हेलौ फुजा। हेलौ दानसोरां। फुजा, नों मा खालामदों? औ रुमावनो दं। नों आंखौ लोगो हमनो हागोन ना? औ मानो हाया जानो। एथ' गोबाव? औ नोंखौ दिनै जोबोद समायना नुदों। नुगोनसो। साइसआनो गैयाबा बहा मोजां नुनो? सोरबा समायना सिख्लाखौ मोजां मोननाय गैखाया बे, बेखायनो आंखौ बेबायदि बुंदों। ओइ सना, आं नोंखौ ओरैनोसो बुंदों। नोंखौ माबोरै खिन्थाबावनो सना, नोंखौ आं मोजां मोनो। माबोरै फोरमायबावनो सना, नोंखौ दि गोसो थोयो। गोसोनि साननायखौ, गोरबोनि बाथ्राखौ मा रावजों फोरमायबावनो आं। गोसोनि साननायखौ, गोरबोनि बाथ्राखौ मा रावजों फोरमायबावनो आं। माबोरै फोरमायबावनो सना, नोंखौ दि गोसो थोयो।
बुंनो सानबोलाबो आं बुंनो सानबोलाबो खुगायाव राव फैया आंहा मानो बिदि बुङो खुगायाव राव फैया आंहा लोगो मोनबोलाबो नोंखौ खुगायाव राव फैया आंहा गोसोनि साननायखौ गोरबोनि बाथ्राखौ मा रावजों फोरमायबावनो आं माबोरै फोरमायबावनो सना नोंखौ दि गोसो थोयो नोंखौ माब्लाबा सोरबा आजोलाजों रायज्लायनाय नुयोबोला नोंखौ माब्लाबा सोरबा आजोलाजों रायज्लायनाय नुयोबोला माबोरै फोरमायबावनो सना नोंखौ दि गोसो थोयो गोसोनि साननायखौ गोरबोनि बाथ्राखौ मा रावजों फोरमायबावनो आं गोसोनि साननायखौ गोरबोनि बाथ्राखौ मा रावजों फोरमायबावनो ओइ सोमखोर मा नों दिनै माइकेलजों लोगो हमलायहोनानै जोबोद खुसि खालामबाय दिनै आं दा पार्टिखौ बावा आं दा दिनैनि लोंनाय जानायखौ थैनोबो बावा दिनैनि बे लोंनायनि खरसाखौ माइकआनो होथोंसै बरिया दिनै बरिया जोबोद मोजां खाफाल कररपति पंकजनि फिसाला माइकेलजों लोगो हमनानै जौ लोंनो मोनदों जों दा बरिया ओइ बाबुमोन नोंसिनि लोंनाया 450 रां जाबाय खिन्थु बाखि गैया दे सामफ्रामबो राहुल बे लोंबाय थानाय जाखायो दिनै माइकआनो होथोंसै दिनैनि खरसाखौ
आंनावथ' इसेबां फैसा गैयाना। मा दिनैल' फैसा गैया मा खोथा बुंखो नोङो? मा नोंसिनि खर'रपति बिफाया जों लोगोफोरनो एसे एनै लोंहोनो थाखाय रां होआ नामा? लों दे लों, आं दं, आं होगोन। जेबो नङा दे लों माइकेल लों। बेखौबो लांफा, बेखौबो लांफा। नोंसिनि नोमफानाव रां बिनायाव बियो एसेबाबो मदद होगोन। बियो माहाजोननि फिसाया बिदि जायोलै फाग्ला। आयै ओ आयै आयै ओ बुजि आयै आयै बुजि ओ बुजि आयै ओ बुजि आयै आं पंकज माहाजोननि फिसाला खर'रपतिनि माइकेल पंकज माहाजोननि फिसाला गेदेर आं। मा मिथिनो बे आफायालाय जोंनि दुखुखौलाय? लामा सामा आंसो मिथिगौ बेसेबां मानसि फोरोंजायो। मा मिथिनो बे आफायालाय जोंनि दुखुखौ? खुरिया हौवाया अबेनिफ्राय फैयो जुमाय लोंनानै? आंबा जेबो होनो मिथिया बियो। थ' न' सिङाव थ' न' सिङाव थ'। लोंनायल' थौ होनदों। आयै नों जेबो सिन्था खालामनाङा आयै। आदाया जुमाय लोंनानैसो बेबायदि खोथा बुंदों। आंहा फेन बेनबायलाय आदायानो लोंखादों। थौ आयै न' सिङाव थौदो आयै। सार बे दागराव मानो फैयामोन? आंथ' फैनो हागौमोन ना? नङा आं ओरैनोसो फैदोंमोन। नङा सार नों ओरैनो फैयाखै हयथ' नोंहा माबा मोनसे दंदां। नों आंनो खोन्थाथारनांगोन सार मानो फैयामोन? खोनासं गयारि, आं नोंखौ मा थगायनो? आं बे डाकघराव फैसा ट्रेन्सफार खालामनो फैदोंमोन। जाय मानसिफ्रा बिमा बिफाखौ गोदाव सोराव खालामो आरो बैसोर बिमा बिफानि थाखाय आं जा हायो बेखौ फैसा ट्रेन्सफार खालामनानै बिसोरखौ मदद होयो। आं गासिखौबोथ' हाजोबा, अब्लाबो जा हायो बेखौनो आं मदद होयो। सार नोंनि बाथ्राखौ खोनानानै आं जोबोद गोजोननाय मोनबाय। नों आंनि सारल' नङा, नों आंनि इसोर सासे। अन्नानै सारा आंनो बे खामानिखौ आंनोनो मावनो हो। आदा
फंबाय सफैबाय औ सफैबाय आदा बाजैयालाय आदा नोमबाजैजों दानस्रांजों हाबानि खबर हैनो थांदों आं हाबाखौल' जानानै थांनो हागोन आदा हाब मानो इसिबां हाखादावरा कम्पानि सालायग्रा रावबो गैया जादों आदा बेनिखायनो थाब थांनांगौ आदा फैदो फै अ सफैबाय आदै औ सफैबाय लिंसार आरो माइखेल बे नोमथायनो रुमखौ खिन्थानानै हो फै आदै फै अ बाजै अ दे जिराय दे बे नोंनिनो गथ' ओं आंनि फिसाला खुलुमबाय आदै खबराबा मामोन आंनि फिसाला रिंसारनि हाबानि थाखाय खबर होनो फैदों आं दानसोरां नों जोंनियाव औ जोंहानि आदानि हाबा दं बेखौ खोन्थानो फैदोंमोन नोंसोर सिनायलायखायो नामा औ आयै जों सिनायलायखायो मोनसे कलेजावनो फरायो ए बेखायनोथ' बिथिं लेंबोबाय थायो नों आफा खुलुमबाय थादो जों थांनोसै हाबायाव थांथार दे थांगोन दे फैद' आयौ लिना नों दिनै बेवहाय नोंनिथ' दिनै गिबि हरसोमोन नोंथ' बिबारनि गेमावसो थानांगौमोन नाथाय नों बेवहाय आं मिथिगौ आब' आंथ' नोंनो बेखौसो होनो फैदों मा बेलाय नाय आब' मा बेलाय नै सनानि आयौ सेन एसेबां दामनि माला दे आब' गानहोनोसै आं नोंनो बेखौ गाननाय लोगो लोगो आंनि गोदना सानाया खारखाथारदों मा मालाल' आब' आं नोंनि गासिबो साननायखौनो जाफुंहोजोबनो हागोन नों माथ्र' आंजोंल' लोगो जा दे जाबाय दे बिहामजो फिसाफोर रावबो गैला हर थौबाय नङा आयै नोंखौ जों हर सान जोथोन लाबाय थागोन औ आयै आंबो सिगांनिफ्रायनो सिबिबाय थानांगौमोन नाथाय दिनै लिनाया गियान होबाय बिखुनजोआनो गावनि असे बिमा आरो बिमानि आथिङाव हमोब्लानो इसोरखौ सिबिनाय बायदि जायो जोबोद मोजां बिहामजो फिसाफोर दा बायदियावलाय नोंसोरबायदि मोजां बिहामजोखौ अबाव मोनबावनो आंनि मोनसेल' आसाखौ फुरा खालामदो फिसाफोर जोंनि न'खराव उन्दै उन्दै गोरलै बिबार बारहोदो फिसाफोर आं फिसौफोरनि मोखां नायनो लुबैबाय बोराय बुरै जायोब्ला गाव गावनि फिसौफोरजों गेलेब्ला दुखु दाहा खारो आयै जों समाय लाबाय बिनानाव लिना आरो आं माब्लाबाबो गथ'खाङा मा
नोंसोर मानो बिदि बुङो मालायफ्रा मन्दिर मस्जिद गिर्जाफ्राव थांनानै बेसेबां फिसानि थाखाय बोर बियो फिसाफोर आरो नोंसोर मानो बिदि बुङो फिसाफोर मानो फिसा खाङा आयै जों बे न'आव गथ'फोरखौ जोनोम होमालाय मा जानो जोंनि फिसाइफ्रानो जेबो होलायनो हाया आरो जोंनि नांगौखौ सुफुंनो हाया बेनिखायनो जों बे थांखिखौ लादों आयै नोंनि फिसाफ्रा गोरों गोजाखा बिसोरो गावसिनि आथिङाव गसंनो सानदों बेनि थाखाय फैसाथ' नांगौ नाथाय आफाया फैसाखौनो होआब्ला मानोना आफाया फिसाफोरनि सायाव फोथायनायानो गैया बेबायदि अबस्थायाव जों गथ' जोनोम होनो हाया आयै जोंखौ निमाहा हो आयै नङा नङा बेबायदि दाबुं नोंसोर फिसाफोर गासिबो जाजोबगोन फिसाफोर गासिबो थिग जाजोबगोन बिफा नोंथ' मिथिगौ सिगांनिफ्राय आं जेबो बिफेराखै नोंनि सायखं जानानै नोंखौ आं हेफाजाब होबाय थादों नाथाय दिनै मानो हरखाब हेफाजाबनि बाथ्रा ओंखारखो फिसालाफ्रा जि बिदों नों खनसेल' बिसोरनो होदो बिसोर गावसिनि आथिङाव गसंथाथोंसै जोबोद लासिंसिंनि खोथा जाय फिसाया गाव गावनि जिउ खांनायाव जेबोखौनो गैया गाव गावनि जिउ राहानि थाखाय गावनि बिमाखौनो भिखारि खालामदों बिनिख्रुइ आरो लासिंसिं आरो मा बाथ्रा दंबावो बिमा नों फैसानि खोथा बुंदोंना लाख थाखा हो करोड़ थाखा हो जेबो खामानि मावनो हाया बिसोरो जेबो गियान गैया बिसिनाव बिमा फैसाजों अननानै जेबो लाब गैया मेलेमबो नांगौ जायो आं जोबोद नाजादोंमोन बिसोरखौ मोजां खालामनो थाखाय कलेज फरायहोबावबाय आं बिसोरखौ नाथाय जेबो गियान गैया बिसोर जेबो रोङा मा खामानि मावनो नागिरदों बिसोरलाय आफा आफा जों मोनसे खामानि मावनो नागिरदोंमोन हानि दामा दिनै एसे गाबोन एसे बांबोगासिनो दङ बेनिखायनो जोङो बे खामानिखौ मावनो नागिरदोंमोन हा फाननाय आरो बायनायनि खामानिखौ आफा नोंनि बिजनेसावथ' इनकामा जोबोर खम नाथाय जोंनि बिजनेसाव डाबल आफा आंनि आफाया बुंदोंमोन जाय खामानियाव इनकामा बारा जायो माने डाबल जायो बे बिजनेसा बारा गोबाव जोरा रथ' आं मन्दिराव थांग्रोनि निमाहा हो आफा नोंथ' फुजाखौ सामफ्रामबो होबाय थाखायोआनो नाथाय दिनै फिसाफोरनि बिनायखौ होयोबोला गोबां गिदिर फुजाखौनो होनाय जागोन बिहामजो नों आंखौ बुजायनो दासान आं गासिबो मिथिजोबखायो नों गावखौल' सानो आफा मालायनि खोथा जेबो साना जोंनि गासिबो सिमांखौनो सिफायजोब्बाय मोजां बिहामजो जोबोद मोजां इसोरा जेरै नोंनि महरखौ मोजां हरदों नोंनि जिउआबो गोलाव जाथों आंथ' सानदोंमोन नों न'निफ्राय बिमा बिफानिफ्राय मोजां गियान सोलोंनानै फैदों नाथाय आं दिनै मिथिबाय नोंनि बायदि खुगायाव बिस बादि बुंनो हानाय गोहोबो दं जों मिथिगौ आफा गोदोनि बिहामजोफ्रा बिहाव बिखुनजोनि खोथा मानिनानै सोलियोमोन दानि बिहामजोफ्रा सोलिला बिहाव बिखुनजोजों माबायदि रायलायनांगौ रोङा नामा गिदिर मानसिखौ माबायदि सनमान होनांगौ जेबो रोङा नामा नोङो बिहाव बिखुनजोखौ माबायदि सनमान खालामनांगौ दानसोरां नों सिरिथा
नों जेबो मिथिया बेयाव जोंनि रायजो जानायनि खोथा दङ जिउ संसारनि खोथा दङ आफा आं नोंखौ गिबि खेब बुंदों नोंनि धोनाव जोंहाबो मोन्थाय दङ बेनिखायनो जोंनो मोन्थायखौ नांगौ जों मोनथिगौ आफा नों मन्दिराव मानो सानफ्रामबो थांबाय थायो बे मन्दिराव ब्लेक मानि हाबनानै दं नों दोनथुमनाय ब्लेक मानि हाबनानै दं बेहाय नों बेखौसो सिबियो फिसालाफोरखौथ' नोङो केयारखौनो खालामा लिंसार आफा नोङो जिबौ फिथिगौ बायदि नोंनि सम्पतिखौ नोंनि ब्लेक मानिखौ नों नेबाय थायो नों नोंनि सम्पतिखौ गावनि फिसाफोरनिख्रुइ बांसिन अनो माइखेल माइखेल मोनथाय नांगौ बिसोरनो मोनथाय नांगौ फै फै गासिबो फै दानस्रां फिसा फै नोंबो फै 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 गासिबो फै गासिबो फै गोख्रै फै नै बे खदालजोंनो आफाया सान्दुं अखा हाजिरा मावनानै बे धोनखौ आरजिदों र' मोनथाय नांगौना नोंसोरनो आरो थाथ'बाव नै बे सिखाजोंनो आफाया हाग्रा एवै एवै बे न'खरखौ सोरजिदों हा लाखिदों नै बे जरासे गानग्रा जोमग्रा लंपेन्ट गांसे गस्ला गांसे आफानिमोन बेखौनो गाननानै आफाया सान्दुं अखा हाजिरा मावोमोन आंनि ब्लेक मानिया बेनो रानना ला नोंसोर बेखौनो बे लंपेन्ट गस्लाखौनो गाननानै आफाया धोन सोरजिदों बे धोना आंनि बे धोना नोंसोरनिबो रानना ला नोंसोरो गोहो दङब्ला आवगायबो आं सानदोंमोन फिसाफ्रा आंनि मुंखौ लाखिगोन होननानै नाथाय नुबाय आङो फिसाफ्रा आंनि सायावसो आं सानदोंमोन नोंसिनि थाखाय आं सिनायजागोन होननानै नाथाय नोंसोर उल्थासो हाबा जानाया बोसोरसेयानो जायाखै आरो धोन नांगौ नोंसोरनो जुदा जानो नांगौ नोंसोरनो आवगायबो हायोबा आवगायबो रानना ला न' नोंसोरलाय बहा होनो बिफानि सायाव जाग्रा मानसि रानना ला न' बेनो आंनि ब्लेक मानिया बेनो आंनि धोन रानना लाफैनो रानना लाफै
आफा बे समाव नों बेयाव आंनो थांगौमोन ना आफा? दानसोरां फिसा आं ओरैनोसो फैदों। नङा आफा, नों बे समाव ओरैनो फैयाखै आफा। आं कलेजनि बिजाबखौ बारा फरायाखै आफा, बिनिख्रुइ बांसिन नोंखौ फरायदों आफा। बे समाव नोङो ओरैनो फैयाखै आफा, माबा मोनसे गोनां बाथ्रा लानानैसो फैदों बेयाव। आं मिथिगौ आफा मानो फैदों। दानसोरां फिसा आं मोनसे थिरांथा लाबाय। लिंसार आरो माइकेलनो आं सासेयाव 20 लाख फैसा होनोसै आरो बे फैसाजोंनो बिसोरो गावसिनि आथिङाव गसंनो हासिगोन आरो गोसो बादियै बिसोरो खामानि मावगोन। नोंबोथ' आंनिनो फिसा, नोंहाबो बिसोर सानै बादि समान मोन्थाय दं। आंबो नोंनो 20 लाख होसिगोन, नोंबो गावनि आथिङाव गसंदो फिसा। जाय बिफानि आखाइ हमनानै आं गिदिर गोलाव जाबाय, जिउनि मोनफ्रोमबो खामानियाव नोंनि आखाइ हमना सोलिबोदों, बे बिफानि आखाइखौ हगारना आं फैसा लानो हाया आफा। नोंनि मोनसे मोनसे बोसोना, नोंनि मोनसे मोनसे गियाना 10 लाखनि समान आफा। बे 10 लाखखौ मोननो थाखाय 10 क'ररखौ खहा खालामनो हाया आफा। आंनो दोन नाङा आफा, नोंनो आंनि धोन आफा। नों आंनिफ्राय बे धोनखौ सेनो नाङा आफा। आंनो रां नाङा आफा, नों आंनो बोर हो, जाहाथे इयुनाव आं नोंनि सायखं जानानै नोंखौ हेफाजाब होनो हागोन। बिदि दा बुं आफा, बिदि दा बुं। साबायखर फिसा, नोंनि बे रावा आंनि गोसो गोरबोखौ गोजोन होनो हाबाय। आं दान्दिसेनो गावखौ जिउनि दावहाथिलियाव जेननाय बायदि मोनदों। नाथाय फिसा, नोंनो आंखौ गोहो होबाय। आं थैनानै थांब्लाबो आंहा जेबो सिन्था गैला। आंनि थांखिया थैनाय नङा। आंनि साननाया जाफुंसिगोन फिसा। बिनिख्रुइ आरो साबसिन मा थाबावगोन फिसा। फिसायाथ' आंहा गोबां दङ, नाथाय आं देरगानानै बुंनो हायो, नोंसो आंनि असे फिसाया। नोंनो आंनि मान सन्मानखौ लाखिगोन फिसा। मा जाखो लिना? मा जाखो? आइया मा जाखो? मा जाखो? मा दावराव जाबाय? बाजै, लिना मा जाखोथाय? ओइ जाम्बा, नों दाबो मिथियाखै? लिनाया गथ'नि बिमा जासिगोन। नों रोजा रोजा साबायखर बावहरबाय।
जोंनि न'खराव गोदान आलासि फैसिगोन। आं दिनै जोबोर खुसि। आं गोजोननाय मोनबाय आरो जोंनि खामानियाबो जाफुंसिगोन। सफैबायना? हाया बेनो, बे गासै नुहुरनायानो गासै 20 बिगा दं। फैसाया लाबोखादोंना? औ लाबोखादों, बयखौल' हरदो। नैबेयाव सहि होदो। र' नों मा खालामनो नागिरदों? साला थगायसुला, दालाय साला, मालायनि हा फानना जाग्रा साला, मा खालामनो सानदों नों? ओंखारना बिनिफ्राय! आंखौ निमाहा होदो आदा, आंखौ निमाहा हो। हाब, नों नङामोनब्लाथ' जों दिनै जोबोद जाल्लायावनो गोलैसिगौमोन। नोंसो रैखा खालामबाय। गावजों गाव मदद खालामलायाबा, अनलायलायाबा सोरथो मदद खालामनो? आदा, नों माबा मोनसे खामानि नागिरनानै होदो ना? जागोन। आंनि कम्पानियाव गोबां हा दं। बेखौ आं गासिबो रायज्लायना होगोन। थौ, गासिबो थौ। जोबोद समायना ना जोंना राजाया? जागोन। जोबोद मोजां मोनबाय आं फंबाय। आंबो दासो गोजोननाय मोनबाय। नानि, नों फैबाय, जोबोद मोजां जाबाय। बे पंकज माहाजोना आंखौ जेलाव सोदोंथ'। बिनि न'खरखौ सिलिंखार खालामनासो गारजोबगोन आं। आंखौ सिनायाखै बियो। मोनसे खोथा नानि, नोंखौ पंकज माहाजोना आंनि बिनानाव होननानै मिथिबाय नामा? मिथियाखै आदा। बिनि फिसाला सानैयाथ' आंनि दख'ना सिङाव थाग्रासो। जाम्बा गोजासो बिसोरो। नैबे राहुलखौ मिथियाखैथ'। बिनि न'खरखौ सिलिंखार खालामजोबगोन आं। आदा, आं
थांनोसै दानो पापि बोराया नुबा जारला जागोन अ दे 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 थादो आदा साबायखर आंनि बे 50 बोसोर बैसोआव नों बादि पापिस्ट नुवाखिसै आं जाय मानसिया गावनि सुथुरनि खिथेर होखारनो गावनि बिनानावखौनो बाहायो फु बिदिबा नों गासिबो खोथाखौ मिथिबाय बेखौबो नों मिथिना लादो नों आंखौ जेलाव हरदोंना नोंनि नखरखौ सिलिंखार खालामजोबगोन आं थांना थासान्दियाव नोंनि बे गाज्रि खामानिखौ आं जेब्लाबो जाफुंहोआ माब्लाबाबो जाफुंहोआ नों आंनि नखराव नोंनि बिनानावखौ हरनानै आंनि फिसालाखौ फाग्ला खालामदों आरो नोंनि बिनानावखौ नों सुथुरनि दावहा बाहायदों नोंखौ आङो माब्लाबाबो नागारा नोंनि बे गाज्रि सिमांखौ जाफुंहोआ मिथिना लाखा नों न'सिम मोनहैबासो नोंनि फिसालाफोरनो खोन्थाहैनो हागोन नाथाय आं नोंखौ न'सिम सौहैहोला आयै दागाबसै आयै बे इसोरनि गेलेनाय आयै आफाया थैनानै थांदोंब्लाबो गोजौआव थानानै जोंखौ नाहरगासिनो आफाया बियो सोरगोआव थानानै जोंखौ हेफाजाब होगोन आयै दागाबसै आयै थौदो न' सिङाव थौदो आयै जादो माबारजा थाबा दा नांस्रांफैबा जाला जोबगोन बा आब' अमा बेदरा गोथावथार माथो औ गोथावथारथ' थाब जा नंमारगौ दसे दिनानो जायाखै आफा थैनाया नियमावनो गैया दाखि बिहामजोफ्रा बेदर मोनजायो माबारजा थाब जा नोंसोरबो जानो नामा नाङा जों जाया दे जा जासो नोंसोर जानानै जों जालाय दे आदा ओइ बाजै आदा आरो बाजै आफायाथ' थैनानै थांबाय थैनानै थांनाय मानसिखौथ' गाबबाबो मोनफिना जों दा आफानि बोसोन बायदिसो सोलिलांनांसिगौ नंगौ फंबाय नों थिगखौनो बुंदों जों दा आफानि बोसोन बायदिसो सोलिनांसिगोन
आदसा दानसोरां फंबाय, जों आफानि मुङै मोनसे कम्पानि खुलिनो नागिरदों। आइयाबो सहि होखाबाय। दा नों बेखौ मोजां फरायनानै नायनानै सहि होदो। आं बेखौ मानो फरायलायनो आदा? बेयावथ' गासिबो आफानि बोसोन बायदिसो लिरनाय दंखायो। नै बिबोनां दानसोरां, आफानि मुङाव बबेबा गिदिर मन्दिराव फुजा हैनांगौमोन। अब्लासो आफानि आत्माया सान्थि मोनहैगोन। बिबोनां, नोंथ' सेंग्रा मानसिबो, बबेबा गिदिर मन्दिराव नोंनो फुजाखौ हैना फैदो। जागोन दे बाजै, आफानि मोजांनि थाखाय फुजाखौ आंनो हैगोन बाजै। आं दिनैनो थांगोन बाजै। दे फंबाय दे, दिनैनो थांखा। जाथारबाय। माइकेल आरो लिंसार, बे सियारा दिनै नोंसिनि, बे अफिसा नोंसिनि। नों दिनै बे सियाराव जिरायनानै राज खालामनो हासिगोन। राहुल, आं बे सियाराव जिराया। बे सियाराव जिरायनानै आफाया रायबाय थायोमोन, सैमा बायदि खालामबाय थायोमोन, अर्डार होबाय थायोमोन। होमबालाय मानो? होमबालाय बे सियारखौ सावदो। बाप बिफानि सियारखौ सावनो? बिफा थैयै समावबा दाउसा मारियामोन, दा बिफा थैखांनानै मोसा जादों। नोंसोर बादि फिसाला नुफेराखै आं। नोंसोर दा, नों जोंनि सखिदारसो, नोंहा बे बुंनो जेबो मोन्थाय गैया। बिनिफ्राय ओंखारलां। आं बुंबाय थागोन नोंसोरखौ। दिनैथ' राजा सोमखोरनि बार्थडे दङ। आइखौबो लिंहरनोसै नामा? आइयाथ' बै रुमाव हारसिंसो जिरायगासिनो दङ। लेंहरा रान्दि मानसिखौ आंनि फिसानि बार्थडेआव। खंखस माहाजोन, नोंथ' मानसि मोजां नङा। फिसा फिसौजों रावजोंबो सैजाया नोङो, बेनिखायनो थाब थैदों नोङो। साला फाफि फंखस माहाजोन। थु! राहुल! नों आंनि फिसाइखौ दिनै खुदै मुजुबाय? असनमान खालामबाय नों दिनै? बे न'आव थानो मोना नोङो, ओंखारलां माबार। आयै! नों आंनि आदाखौ सोबाबाय? नों बायदि बुरिया बेयाव थानो समाया। नों आंनि आदाखौ असनमान खालामदों। नोंखौ दानो राजा बिफानो खोन्थाहैगोन आङो। र' नोङो। राजा बिफा, बेवाइफोर, बे आइखौ बे न'निफ्राय दानो होखारहर। बे आंनि आदाखौहाय सोबादों। बेबायदि रान्दि मानसिखौहाय बेयाव दोनबाय थानाङा। लिंसार आरो माइकेल, बे मानसिखौ होखारहर। नोम्फानि फटकआव खुदै मुजुनानै लासिंसिं खालामदों बियो। आयै, दिनै नों एसेबां गोथार सानाव बेबायदि खोथा बुंनो नोंलाय? मानो लासिंसिं खालामदों एसेबां मानसिनि गेजेराव? थां नों आइ, थां न' सिङाव थां। माइकेल, बे मानसिखौ न'निफ्राय होखारहरनांगौ। आंनि हौवाखौ लासिंसिं खालामदों बियो, नोम्फाखौ सनमान खालामदों बियो। बे मानसिया आंनि न'आव थानो मोना। फाफिसो बे मानसिया। ओंखारलां नोङो माबार, ओंखारलां। राजा बिफा, बे दायनिफोरखौ बेयाव दोनबाय थानाङा। दायनिसो बे बुरिया। बेबायदि रान्दि मानसिया आंनि न'आव सिट गैया।
आंनि आदाखौ लासिं सिं खालामदों बियो। आयै आफायाबो जोंखौ सानफ्रामबो बुबाय थायोमोन। थां आयै थां, नों न' सिङाव थां, दानो थां नोङो। थां आयै नोङो न' सिङाव थां। मा? नोमफाया बुदों नोंसोरखौ? नोंसोरखौ बुबाय थायो? जुदि नोंसोरखौ बुनायमोनबा आं बिदि समखौ नुनाय नङामोन फिसाफोर। बुनानै जुदि गियानखौ होनो हानायमोनबा नोंसोर नोमफानि गियान लागौमोन फिसाफोर। माला बुफेरनाय फिसाफोर नोंसोरखौ? माला बुफेरनाय? राजनफा बे दायनिफोरखौ बेयाव दोनबाय थानाङा। ओइ बुरि दायनि बुरि साला ओंखारलां नोङो। बा आदा आरो बाजै आफा थैनाया सप्तासेयानो जायाखै नोंसोर दानो बेबायदि खालामनो हाबाय। नाथाय गोसोआव ला आइनि थाखाय रावखौबो गैया दासान। बिनि फिसा दानसोरां दं। नोंसोर गोसोआव ला जेसेबां मोन्थाय दङ नोंस्रा आंहाबो मोन्थाय दङ आरो आंनि आइयाबो मोन्थाय दङ। दानसोरां बेवहाय नोंहा जेबो मोन्थाय गैला। दाख्लै जे नों साइन होदोंमोन बे साइनआ आफानि कम्पानिनि नामै नङा। बे धन सम्पथिया न' बां गासिबो जोंनि नामैसो। दानसोरां नों जेबो मिथिया। बियो आंनि आदाखौ सोबादों। आं हिनजाव मानसिजों रायलाया। नोंनि दख'ना सिङाव सोर दं बेखौ थिनहर। दानसोरां नोंस्रा बे न'आव जेबो जायगा गैया। बिनिफ्राय ओंखारलां। बिदिब्ला बे नोंसिनिसो सोलोमो आफानि मुङाव कम्पानि खुलिनो नागिरनाया नंखायसो जागोन। नोंसिनावबो गाज्रि समा फैगोन। इसोरा नोंसोरखौबो नाहरगोन। थौ आयै थौ। संसारा गावबा गाव सोर खिन्थाबावनो बे जिउआ दानो दं दानो गैया जेंसि जेंला दं बयनाबो नोंसोर मा मोनथिनो संसारा गावबा गाव सोर खिन्थाबावनो बे जिउआ
दुखुनि लैथोआव गब'नांबाय जिउनि लामायाव समनि फाखनाव गादलिनबाय आं दिनै रिमोनला संसाराव जिउनि लामायाव समनि फाखनाव गादलिनबाय आं दिनै रिमोनला संसाराव बे जिउआ संसार लैथोआ बेसेबा गुवार गावबा गावनि गोसोखौ फुवार सैथोनि पुजारिया बैसोर सुबुंखौ जेब्लायबो बरायो सैथोनि पुजारिया बैसोर सुबुंखौ जेब्लायबो बरायो गांनाय उखैनायखौ गासिबो मोनजोबा संसारनि जेंसि जेंला रावबो सुख'नो हाया गांनाय उखैनायखौ गासिबो मोनजोबा संसारनि जेंसि जेंला रावबो सुख'नो हाया बे जिउआ दानो दं दानो गैया जेंसि जेंला दं बयनाबो संसारा गावबा गाव सोर खिन्थाबावनो सोर खिन्थाबावनो बे जिउआ बे जिउआ आफा जों बेयाव दसे थाथ'नो हागोन ना आफा फिसा मानो दसे बे आश्रमाथ' नोंसिनिनो आश्रम मा जाय फिसाफ्रा गाव गावनि बिमा बिफाखौ गोदाव सोराव खालामो बैसोर दुखुथियाफोरनि थाखायनो नोंनि नोमफाया बै आश्रमखौ लुनानै गालांखादों थु बाजै थु सिङाव थु आयै आं हाबनो हागोन ना नों बेयाव थानो फैदों मानो आं आइखौ जोथोन लानो फैदों नोंलाय हौवा मानसियालाय बोरै हानांगौ जाखो सिमां नुनायखौ गार फुजा आंनाव दा नोंनो होनो जेबो गैला आं लाथिख' जाबाय नोंनाव गोहो दङ मेलेम दङ आरो आफानि होलांनाय बोसोन दङ मानसिनि जिउआव सुखु दुखुआ फैखायो नों गोसोखौ लोरबां दा खालाम दानसोरां आयै फिसा नुबाय दानस्रां आफा आंनि बिहामजो जागोना बेसे बुजियो बोरो बोरो नों बेनिफ्राय थां ओइ फुजा
बे नोंनि खामानि नङा। बा नोंसोर बेयावसो लोंगासिनो दं? बै आश्रमा नोंसिनिसो नोमफा फंखस लुना गालांनायसो। बेखौ सेना लाहैदो थां नोंसोरो माबार थाब थांनानै। मा जोंनिसो? बिदिबा दा थांनांगौ थौ। बे न'आ जोंनिसो नोंसोरखौ होखार थाखासो फैदों जोङो दिनैसो मोनथिदों जोङो। बे न'आ नोंसिनि मालाबोरै जाखो? बे आश्रमा फंखस आफानिसो फंखसनि फिसा हिसाबै मोन्थाय दं जोंहाबो बे आश्रमाव। फंखसा जुदि नोंनि नोमफाबा नों मिथिगौ जानांगौ आं फंखसनि मा जायो। आं मिथिगौ फिसाफोर सोरनि थोननायाव बेफोर खामानिया जादों। हामा फिसाफोर बे गोदाव सोराव मानसिखौ नोंसोर बिदि दा खालाम। उनाव नोंसोरबो बिदि जागोन फिसाफोर। इसोरा नोंसोरखौबो नाहरगोन। इसोरा नोंसोरखौबो इनाय खालामहरगोन। बे गोदाव सोराव मानसिफोरखौ बिदि इनाय दा खालाम। बिसोरखौ बेयावनो थानो हो। आयै जों नोंनि बेफोरबायदि गाबनायखौ नायनो फैयाखै। जों जोंनि मोन्थायखौसो लांफैदों बेहाय। बे आश्रमा जोंनिबो। आदा लिंसार नों मा बुंदों? रथ' आइखौ सोरबा जुदि आखाय होनांगौब्ला गासिखौबो फोजोबस्रांगोन आं। बारा खोथा नांगौ नोङो। जों कर्टनिफ्राय अर्डार लाना फैदों। आं मानिया नोंसोर थगायसुला मानसिनि खोथाफोरखौ। नोंसोरबो बे बिमानिनो फिसा आंबो बे बिमानिनो फिसा। सोरनि गोहोआ बांसिन फै। এই রথ স্যার বেরে দায়निगिरिया एरेस्ट खालाम बेखौ। बे गोदाव सोराव मानसिखौ नोंसोर बिदि दा खालाम। जों जेबो मिथिया। नों बिनिफ्राय दानो ओंखारनांगौ। र' बाजै मा खालामनाय जादों? बिसोरखौनो खुलुमो नामा सैमाफोरखौ? जों कर्टनिफ्राय अर्डार लाना फैदों। माथो नोंनि अर्डारा? बे हाया आरो नङा आंनिसो। आदाया आंनो सोमजानो होलांखानाय। थां नोंसोर बिनिफ्राय माबा ओंखारलां। बाजै थौ न'आव थां दिनि। बिफा आं नोंनि
दा बिहामजो फिसाफ्रा जोंखौ न'निफ्राय होखारहरबाय। नोंनि बोसोनजों सोलिग्रा फिसा सासे दंमोन। दानस्रांखौबो पुलिसा हमनानै लांबाय। दा आं सोरनि अननायाव थांनानै थाबावनो? थैनायनि समान जाबाय आंनि जिउआ। आं थांनानै थानो हानाय नंलिया। आं थांनानै थानो गोसो गैला। बिफा, नों मानो जोंखौ गोदाव सोराव खालामलांखो? आंखौबो नोंजों लोगोसे लांफादो। आयै नों दागाब आयै, नों दागाब आयै, नों दागाब। औ आयै, औ आयै, आं फैबाय। आदैया मख'नानै लाबोदों आयै। नों दागाब आयै, बिसोरखौ खिथेर लागोन आयै। नों दागाब आयै। आंनि फेक्टरिया गासिबो आदा फंकसनिफ्रायसो जाजोबदों। दाबो आदानि थाखायसो आङो बे पजिसनाव दं। बुं, दा आङो मा मदद होनांगौ? खोथाया बेनो जाबाय, दासान्दि आंनि बियादै फिसा सानैया गोबां गाज्रि खामानि मावगासिनो दं। दा बिसोरखौ साजा होनांगौ। आदा थैनाय लोगो लोगोनो बिसोरो बाजै आरो दानसोरांखौ न'निफ्राय होखारहरबाय। गासै धन सम्पति सेनानै लाजोब्बाय। आं मा खालामनांगौ? जों मोनसे प्लान खालामदिनि। नों मोनसे गोदान कम्पानि लन्च खालामदो। जों बिनि उन उन थांफागोन, जाहाथे मानसिफ्रा रावबो मिथिया। बे खामानियाव दानस्रां आरो आंल' थागोन। बेनि उनाव आरो लिंसारदो। नोंनि कम्पानिनिफ्राय मालखौ हरनाङा। बे मालखौ नों बिसोरनो दाहर। गोदान कम्पानिनो हर। अब्ला बिसोरनि कम्पानिया बन्द जागोन। बन्द जाब्ला बिसोरो गोदाव सोराव जानांगोन। बिसोरो ओइ लिंसार आरो माइकेल, मा जादों नोंसोरो? मानो सिरि सिरि? अ आदै, औ आदै, नों बेवहाय? अ, दासो फैदों आं। मा जादों नोंसोरो? माबा दा जोंनि कम्पानियाव मालखौ दा जोंनि कम्पानियाव हरला। गोदान कम्पानिया गासै मालखौनो बायना लाजोब्बाय। बे स्टिल कम्पानिया दा गोदान कम्पानि फैदोंनो। अ आदा, थैनाय लोगो लोगो बेरेखा खामानि बिदिथ' जाया। अ, नोंसोर मोनसे खामानि माव। आंबो बिदिनो खालायजादोंमोन सिगां, नाथाय मोनसे खायदा खालामनायाव सेटिं जाफिनदों। बिसोरो जाय मालखौ लाबोयो
बेखौ डाबल रां होनानै बाय। बिनि उनाव बे कम्पानिनि शेयार% जा। अब्लानो कम्पानिया सोलिफिनगोन। बरिया नाथाय राङा सोर होफैगोन? औ नाथाय रांखौ अबेहाय मोननो? हा फान, सम्पति फानदो, न'खौ फानदो, अब्लानो मोनगोन फैसाया। मा नायबाय थाखो? थां मावर बिनिफ्राय हा न' लाग्राखौ लेंहै। थां लेखाफोर लाबोखा। औ जागोन दे। जोबोद मोजां। जों गोदान कम्पानिनि थाखाय 55% माल बायनो हाबाय। दा मार्केटआ जोंनिल' सोलिसिगोन। जोंखौ रावबो लाखिनो हाला। जों जेरैबायदि खायदा खालामनानै माइकेल आरो लिंसारखौ थगायनो हाबाय, दा बिसोर सानदों गावसोर देरहाबाय। बिसोरनि खुसिया दिनैल', गाबोननो बिसोरो दुखु जागोन। बे सैथो खोथा। औ आदै, बेयो गासिबो नोंनि अननाय। बेलाय आंनि मावनांगौखा खामानि। जों दिनै जा कम्पानिनि थाखाय माल बायदोंमोन, जों दिनै साक्सेस जाबाय। साक्सेस जों दिनै साक्सेस। जों दिनै क्ररपति जासिगोन। क्ररपति नङा, नोंसोर बरबाद जाबाय। नोंसोर जा कम्पानियाव माल बायदोंमोन बे कम्पानिया बन्द जाबाय। मा? बन्द जाबाय? न'आथ' बेनो लिंसार, माइकेल। हाब, बे समाव नोंसोर बेयाव? खुलुमबाय। बे न'आव मानो फैदों नोंसोरलाय? बे न'खौ खालि खालामनो फैदों जों। नाथाय मानो? बे न'खौ नोंसोर बन्द होदोंमोन ना? बिनि समाथ' बारलांबाय दिनै। बन्द'खौथ' जों होबाय, नाथाय जों लासै सुख'गोन ना। लासैथ' सुख'गोन नंगौ, नाथाय नोंसोरो जाय कम्पानियाव फैसा इनभेस्ट खालामदोंमोन बे कम्पानियाथ' थैबाय। दा नोंसोरो जोंनि फैसाखौ हरफिननानै न' बांखौ गावनि खालामना लाफिनदो। नाथाय दाथ' जोंनि आखायाव फैसा गैथ'वा। बिदिब्ला बे न'खौ नोंसोर गारना थांदो। बे न'खौ जों गुबुननो फानखाबाय। बे न'आ दा नोंसिनि नंला। सोर बेलाय? सोर बायखो? आं बायदों। आं आफानि गासै धोन सम्पतिफोरखौ आं लाफिनजोब्बाय। नोंसोरबायदि थगायसुला, अननो रोङै मानसिफ्रा बे न'आव जायगा गैया। बिमा बिफाखौ सिनायनो रोङा नोंसोरो। आफानि जेबो गियानखौ लाखियाखै नोंसोरो। अ, बिदिब्ला बे नोंसो सोलोमोन। मा खालामनो, गाज्रि सोलोखौ गाज्रि खालामनानैनो खिथेर लानांगौ। नङाब्ला बे थगायसुला संसाराव मानसिया गावखौनो बावलाङो। आं नोंखौ ओरैनो हगारा। रथाथा, जों बेवहाय आयेननि हेफाजाब लानानैसो फैदों। बांद्राय दिगदार खालामनांगौबा जों आयेननि हेफाजाब लागोन। आं मिथिखागौ नोंसोरखौ, बिनिखायनो आं आयेननि हेफाजाब लाना फैखादों। ओंखारलां नोंसोरो, ओंखारलां। दानसोरां फंबाय, जों नोंनिनो बिदा। जोंखौ बे न'निफ्राय दा होखारहर। जोंखौ निमाहा होदो। नोंसोरबोथ' गावनि असे बिमा आरो फंबायखौ होखारहरदोंमोन बे न'निफ्राय। मानसिया गावनि पापनि फिथाइखौ
थांना थासान्दियावनो सहायनांगौ मिथिबाय ओंखारलां नोंसोर बेनिफ्राय ओंखारलां दानसोरां जोंबोथ' बे न'खरनिनो बिहामजो बे न'खरनिफ्राय दा होखारहरसै बिहामजो जै दिनखालिनो नोंसोरो बिमाजों समान बिखुनजोखौ बे न'निफ्राय होखारहरदों मानसिफ्रा थारैनो बुंमारो हिनजाव माहारिया जुदि मोजां आखलनि जायोबा गंसे न'खरखौ सोरगो बायदि खालामनो हायो आरो जुदि गाज्रि जायोब्ला गंसे न'खरखौ आलाय सिलायबो खालामनो हायो नोंबोथ' बे न'खरखौ लेथेर फेथेर खालामदों ओंखारलां बेनिफ्राय ओंखारलां गासिबो ओंखारलां जाहाथे आं बे न'खौ सोरगो बायदि खालामनो हायो मानो गसंना नायबाय थादों ओंखारलां थां औ थांगोन दानो थांगोन नों गावखौनो मा सानदों आंनि आदाया दाबो थैयाखै थौ आब' गासिबो थौ आदा सोर जाखो अ नानि आदा जोंखौ दानसोराङा न'निफ्राय होखारहरबाय जोंनि न' बां गासिबो सेनानै लाजोबबाय मा होखारहरबाय बेथ' बिराद गाज्रि जादों सोरमोन नोंसोरो आंथ' नोंसोरखौ सिनायासै बिबाय आरोसो ना मानसिलाय मा नांगौ नोंसोर दा मा नांगौ आंथ' नोंसोरखौ सिनाया आं नोंनि बिनानाव ना आदा मा बिनानाव आंहाथ' बिनानाव गैया आरो बे साथामा सोर बिखारि ना मा बिसोरलाय बेथ' आंनि न'सो बे न'आथ' आश्रम नङा ओंखारलां बिनिफ्राय ओंखारलां बे न'निफ्राय दा ओंखारलां औ आयं जों नोंसिनाव दसे थाथ'नो हागोन नामा फै मानो हाया जानो फै सार आंनो माबा मोनसे खामानि होथारदो आंनो खामानिनि अनेक गोनांथि जादों मा खामानि मावनो नोंलाय नोंहा जेबो डिग्रियानो गैया डिप्ल'माबो गैया आंनि अफिसनि सुखिदारानो BA पास नोंलाय मा खामानि मावनो
ओंखारलां नोङो जेबो खामानि गैया थां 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 जेबो खामानि गैया नोंहा ओरैनो समाय नस्थ' खालामदों आंखौ आंनि अफिसा ट्रेनिं सेन्टार नङाना गैया गैया बेयाव जेबो खामानि गैया ओंखारलां बेकार साला आब' राजानि लोमजानाया बारानिफ्राय बारा जाथारबाय माथो दाबो सफैया गैया नानि सिन्था खालामनाङा राजानि लोमजानाया मोजां जागोन खामानिखौलाय मोनदोंना मोनाखैमोन मानो एसे गोबाव जाया खामानिफ्रा मोनबायना राजानि लोमजानाया बारानिफ्राय बारा जागासिनो राजानो मुलि लाबोदोंना गैयाना खामानिखौनो जेरावबो मोनासै जेराव थाङो बेयावनो खामानिखौ नागिरना मोनासै राजानि मुलिखौबो लाबोनो हायासै समनि बेसेनखौ बुजि जाय समजों खारफानो रोङा बेखौ समा माब्लाबाबो नेया ओइ बायफोर दोनथ'दो जाबाय दे जाबाय फैदो फै नै फैसा लांफैदो नै आदा फैसाया साबायखर फंबाय नाय जों गिबि खस्थ' खालामनायनि फिथाइया नाय जों जिउआव फार्स्ट टाइम रां खामायदों औ आदा आफाया जोंखौ गावनि आथिङाव गसंनो गोबां खस्थ' खालामदोंमोन आरो जों आन्दायना बुजियैयाव लब जानानै आफानि बोसोनखौ बुजियासै जों दिनै आफाखौ खोमानानै लाबाय दिनै जुदि आफाया थांना थानायमोनब्ला आफाया जोंखौ नुगौमोन बिनि फिसाफ्रा खस्थ' खालामनो सोलोंबाय होननानै जुदि आफाया थानायमोनब्ला लिंसार आरो माइकेल आफा औ आं नोम्फाया थैयाखै फिसाफोर नोम्फाया थैयाखै आफा जोंनिया गोबां गोरोन्थि जाबाय आफा जोंखौ निमाहा होदो आफा जाबाय फिसाफोर जाबाय आंनाव जा दं बेफोर गासिबो नोंसिनिनो फिसाफोर नाथाय जाय मानसिया गाव हारसिङैनो खामायनो नाजाया
बेबायदि मानसिनो माब्लाबाबो बिसिनि आखायाव फैसा होनो नाङा। फैसायाथ' खरस जानानै जोबलाङो, नाथाय आखायाव जिनिदल' थालाङो। आरो जाय बिफाया गावनि फिसाफोरखौ फोरोंनो नागारनानै फैसा होयो, बे फिसाफोरखौ अननाय जाया। फिसाफोरनि आखाइखौ दानस'नानैसो होनाय जायो। नाथाय आं फिसाफोरनि आखाइखौ दानस'नानै होआखै। जोंखौ निमाहा होदो आफा। जाबाय फिसाफोर, जाबाय। जाबाय फिसाफोर जाबाय। जागोन फिसाफोर, जागोन। नाथाय आफा, नोंनि एक्सिडेन्टआ माबोरै जाया आफा? आं एक्सिडेन्ट जायाखै फिसाफोर। एक्सिडेन्ट खालामनो होननानैसो आंखौ खालामदों। खालामदोंसो? आंखौ बुथारनो नागिरदोंमोन। सोर आफा बियो? सोर? बेनो जाय नोंसोरखौ थगायदों, आंनिफ्राय नोंसोरखौ बोखारदों। जाय मानसिया बिफा फिसालानि गेजेराव सुथुर खालामदों, जाय मानसिया जोंनि न'खरखौ सिलिंखार खालामदों, राहुल आरो बिदा बिशाल। बिशाल? राहुल? राहुल? बिशाल। राहुल। ओइ भिखारिफोर, नोंसोरखौ फुटपाथाव थिनहरनाया बे लामायाव मा खालामदों नोंसोरलाय? नों बायदि पापि मानसिखौ जेलाव हरनो ना दानो साजा होनो? नों मा जोंखौ जेलाव हरनो ना नोंसोरखौ जों सोरगाव फाथायहरनो? नायनि सोर मा जायो। हाबादा र' हम बिसोरखौ। बिनानाव, जोंखौ बासायदो। आंथ' नोंनि बिदा असे, बासायदो आंखौ। सोर नोंसोरलाय? आंथ' नोंसोरखौ सिनायाखै। बिनानाव, नों गावनि बिदा असेखौ सिनायासै? बिदा, आंनि आइया सासेल' फिसाजो जोनोम होदों। नों बायदि मानसिखौ आंनि आइनो गोनांथि गैया। इन्सपेक्टर सार, बिसोर साथामखौ दानो बिनिफ्राय लाना थां। संसार लैथोआ बेसेबा गुवार। बेफोर मा खालामनाय जाखो फिसाफोर? गावबा गावनि आफा, जों गाज्रि लामाजों थांबाय थादोंमोन आफा। दिनैनिफ्राय नोंनि साननाय बायदि सोलिसिगोन आफा। आफा, नोंनि सिमांखौ, नोंनि साननायखौ जाफुंहोगोन आफा। जोंखौ निमाहा होदो आफा, जोंखौ निमाहा हो। बे संसारानो रिमोनला। बे रिमोनला संसारखौ जाय गाबथानो हागोन, बेसो बे बुहुमाव थांना थानो हागोन। बेनिखायनो नोंसोर गोसो गोरबोजों बुजिनानै साननानै दिनै फैफिनबाय। आं नोंसोरखौ बजबफिनना लाबाय। साफ्रामबो जाहाथे न'खरनि बिसि फिसा, बिहामजो फिसालाजों रुजु रुमु गोजोनै गोजोनग्लायै जाहाथे रायजो जानो हायो, बेखौनो आं सोरजिगिरि आनान गसाइनि खाथियाव आरज गाबनाय जाबाय। दे फिसाफोर, सिगाङाव जों गुबुननि फाव फान्दायनायाव गावजों गाव सिलिंखार जादोंमोन। दिनैनिफ्राय जों न'खरखौ गोजोनै गोजोनथियै आलो गोजोनै दाफिनदिनि। थांखि गैयाबो
गादलिननांगोनबो रिमोनला संसारा